लामायानो सरलपारासो फैगोन नायलांबाय थादो लामाया माबायदि नोंथांमोना birat danger begitu. Beरायनोबो इन्टारेस्टआनो जोबा लामायानो बिराद danger. बेरायनायावबो मजा सलिड मजा मोनसे लांदां मोनलायबाय लाबोबाय नुहुरनो आद्रा थाबाय आदि लांखाबा ओरैहाय दै स्राय स्राय फारसे नुहुरनाय भुटान हाजो ओरैनिफ्राय साहा नुहुरनाया भुटान हाजो जायजों केमेराया नुहुरगासिनो दं बिथिंजाय भुटान दै बारनांगौ जोंना फिसानो जोंनियाव बिसोरो एरियानि मानसिया मेसिन बोराय होननानै बुङोनो माने गोदो ब्रिटिश आमोलनि आं नोंसोर दहाय सिगाङाव बुंदोंमोन ना ब्रिटिश आमोलाव मोनसे ब्रिटिशफोरा बानायनाय मोनसे ट्रेन साइटिं बे जायगाया बे एरियायाव दङ थ' सानसे थांगोन दिनै टाइमा हाला हास्लाब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थायोबा बेखौबो नुगोन आरो नोंथांमोनाबो बेरायनो फै जायगायाथ' सलिड बेरायनो नैबे गासिबो लांदां लांदां हाग्रा नुनायफोरा सोरबा बर'नि बा सोरबा बेखौ सिफायफैबाय माने हादान सिफायनाय होनना बेखौ हादान सिफायनाय होनदा हादान थाइलेण्ड गामिया बिराद मोजां जागोनलै ओमफ्राय गामिया मोनसेल' सुबिदा कारेन्ट गोलोम बोथोरबाबो बिराद गुवार जाबाय ना एवनो बेबायदि माबायाव थाफैयोबा एसे मानसिनि माबायाबो साइस्थ'फ्राबो मोजां जायो खोमालै मानो होनबा नेचारेल मोसौ बागान दंफैगासै बे खिनि खोमा ना नै मैदेर नारफायलांनाय लोगोफोर मैदेरा खेंख्रा खेंख्रि खालामना गालाङो बिराद गुवार जाबायथ' ना बारा जागोन बारा जागोन नै बे सिङाव थाबाय थाग्रा आदिबासि आदिबासि मानसिफोरखौ लोगो मोनदों नोंथां ठिकाना महाशय महाशय ठिकाना नोंथां এটা লোকেল মুরগি नै बेयाव थाग्रा सिगांनिफ्राय माबानानै ल'निफ्राय दाउ लाबोदों लकेल दाउ लोगो मोनदों हाग्रा गेजेराव बिसोरो आदिबासि मानसिफोर
बिसोरो बेयावनो थायो बिसोरनि बाजार खालामनाय मानाय बिसोरो दा सरलपारा इथिया किमान बाजार में वाव सरलपारा बाजार में फाइनाली लोगोफोर लेट्स गो gila be pinche oh एसे आन्दाज मोनबाय आं लोगोफोर सरलपारा बाजार मम' আছে না दे मोमो दे तो पैकिंग करे दे 3 प्लेट ada sih